गंथाम गंब्रै मोनबाय गैया, नायनानै थां सार। जोंनि बिदा फंबाय बिखुनजो गासिबो मोनाखै रावबो। लाङो मोना, 1000 फैसाबो मोनफेरा, 500बो मोनफेरा, जोङो सदायबो मोनफेरा। आरो दानि सरखार गोदान बेबो गैफेरा। सिगांनियालाय सिगांनिया? सिगांनियावबो गैफेरा। ओंखायनो जोङो दा रागासो जोङो, बिदिखौ बिदि फैयोबा रागासो जोङो आंथ'। सेंग्रा सिख्ला देरजोब्बाय, दाबो जेबो सरखारनि जेबो मोना जोङो सार। गोदोबो बिहाव बिखुनजोनि दिनावबो मोना, जोंनि दिनावबो नै दासिमबो मोना सरखार। बिटिसिनि सदर थावनि क'क्राझारनि माखासे ओनसोलफोराव गोबाव समनिफ्रायनो दिनैसिम सरकारनिफ्राय जेबो नायसननाय गैया। थारैनो साननो गोनां, बिटिसि जानानै दिनैसिम बिटिआर जाफैबाय, अब्लाबो सोलायनाय गैयैखौ नुनो मोन्दों। क'क्राझारनि गंसे गामियाव भारत उदांस्रिया 75 बोसोर बारलांब्लाबो क'क्राझार सहरनि साखाथि मागुरमारि बिसिडिसिनि सिङाव थानाय सेसाफानि गामिनि गोरिब न'खरफोरा सरकारनिफ्राय जेबो सुबिदा मोनाखिसै। गाबै गाबै मोदै गसरलायनाय दुखुजों फोरमायदों दुखुथिया बर' बिमाया। थांनाय 17 बोसोरावबो नायसन जायाखै आरो दानि सरकारजोंबो नायसन जायाखिसै। खुंथाइ गोहोआव थानाय सरकारा खेबसेबो खौरां लाहैफेरा बे ओनसोलाव। बेनिनो सदर थावनि क'क्राझारावनो बेबायदि ओनसोल थानाया सोमोनांथाव आरो साननो गोनां। जाउनाव गोबां बर'नि राजखान्थि दैदेनगिरिफोरा क'क्राझारावनो जायगा लायो। सोरखारि मावबिथांखि पिएमएवाइजि न'निफ्राय लानानै गोबां सरकारारि बिथांखिफोरखौबो मोनफुंनो हायाखै। बे ओनसोलाव मोनगोन मोनगोन साननानै दिनैसिम नेयै नेयै फिसा मावबिथांखिब्लाबो मोनफुंनो हायाखिसै बे ओनसोलनि सुबुंफोरा। बेखौनो लानानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों सेसाफानि गामिनि थागिबि दुखुथिया गोरिब न'खरफोरा। सरकारा गोरिब न'खरफोरनो सुबिदा होनायनि गोदान गोदान मावबिथांखि लादोंब्लाबो बे ओनसोलसिम सौहैयाखै। 17 बोसोरावबो जेबो मोनासै, आथिखालनि गोदान सोरखाराबो नायसनफैयासै होनना दुखुजों फोरमायदों। दानि खुंथाइ गोहोआव थानाय सरकारा नायसनगोनखौ दासिमबो फोथायना दं बे ओनसोलनि रायजोफोरा। सेसाफानि होनो सार जोंनि गामिखौ। सरकारा गोबां सुबिदा होदों, न' बां सरखारनिफ्राय नोंसोर मोनदोंना मोनाखै? जेबो गैया सार, जेबो मोना सरखारनिफ्राय, दासिमबो जेबो मोना। जों हाबा जानायानो 30-25 बोसोर जालायलांबाय, गथ'फ्रानो सेंग्रा सिख्ला देरजोब्बाय, दाबो जेबो सरखारनि जेबो मोना जोङो सार। गोदोबो बिहाव बिखुनजोनि दिनावबो मोना, जोंनि दिनावबो नै दासिमबो मोना। सरखारनि न' बा मोनसे सुबिदा बेफोरबो गैया। दुखु नांथाव बिरादनो जोङो रायजो जाबाबो। दा सरखारखौ मा खावलायनो सानदों? जों दा सरखारखौ मा होनो, जोंनो न' नांगौ सार। जों जेबो खामायनानैबो लुनानैबो लानो रोङा, हाजिरा मुजिरा मावनानैसो जायो। जोंनो दा न'खौनो नांगौ आरो सार, मोनोबा अननानै हरोबा। सोरबा सोरबा गंनै गंथाम मोनलायलांबाय। गैया, जोंथ' मोनाखै सार, जेबो मोनाखै जों दासिमबो। जोङो 40 बोसोर जाबाय आंथ' हाबा जाफैनाया, बिहाव बिखुनजोनावबो जेबो गैफेरा, मोनफेराखै। ओंखायनो जोङो दा रागासो जोङो, बिदिखौ बिदि फैयोबा रागासो जोङो आंथ'। गैया, मोनफेरा, जेबो मोनफेराखै जोङो। फिसाफ्रानो देरजोब्बाय, गंथाम गंब्रै मोनबाय। नोंसोर गंसे मोनाखै नामा? गैया, नायनानै थां सार। जोंनि बिदा फंबाय बिखुनजो गासिबो मोनाखै रावबो। लाङो मोना, जेबो मोनफेरा। जोङो दा गामिनि गाहाय गारजेनफोरखौसो जोङो असनमान होनाय जायो। गैफेरा, 1000 फैसाबो मोनफेरा, 500बो मोनफेरा, जोङो सदायबो मोनफेरा। आरो दानि सरखार गोदान बेबो गैफेरा। सिगांनियालाय सिगांनिया? सिगांनियावबो गैफेरा, जेबो मोनफेराखै। दा नोंसोरो जोंखौ गाज्रिसो मोनगोन आरोखि, जोंखौ दा बिदि रायलायनायखौ। ओंखायनो आं बिराद दुखुसो मोनो खोन्थाहैनायखौ। यानो मालाय जायगानिमोन नामा? नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावदै सानाय, आथिं मिजौनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै, जान्जि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट फेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।